खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। दिनै 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा सान। दिनैनि सानावनो बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन। बिटिआर गोजोन गोरोबथाया दिनै 3 बोसोर आबुं जाबाय। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोदान दिल्लीयाव भारत सरकार, आसाम सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि मोनब्रैबो हानजा, खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथाया जादोंमोन। बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोरा मावफुंजाबायब्लाबो दासिमबो आबुङै मावफुंजाजोबाखै। मैया गुवाहाटीआव भारतनि 74थि सुबुंखान्थि सान फालिनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै बिटिआर गोरोबथानि मोननै दफा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 60 गामिफोरखौ सोसननाय आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय 2001 नखरनो 5 लाख राङै होनाय जागोन होनना फोसावनायनि उनाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नो गोदै मेथाइ जाहोदों आरो प्रमद बर' बिथाङाबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनो गोदै मेथाइ जाहोयो। लोगोसे गिबि मन्थ्रिया सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरजों सरजाबफानो फोसावनायखौ साबायखर बावो प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर'आ रंजाखांनाय मोननाय फोरमायनायजों लोगोसे रोमै रोमै बेसेबा गोबाव समनिफ्रायनो बर'फोरनि दाबि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा मोगथाङाव जाफुंसारनो थांगासिनो दं होनना प्रमद बर' बिथाङा बुंथियो। बिटिआर गोरोबथानि दफा बादियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मैखोम बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननायनि थांखि लानायखौ फोसावनायनि उनाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे गामिफोराव रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। गोलाव सम नांथाबनानै आरो सज'नि गेजेरजों थानानै मैयानि सानाव देरहासारनायनि रादाब मोननानै बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। चेन्नाईआव भारतनि 74थि सुबुंखान्थि सान फालिनाय हाबाफारियाव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ नुनो मोन्दों। मैया तामिलनाडु चेन्नाईनि मेरिना बीच खाथियाव हादरनि सुबुंखान्थि सान फालिनायाव बिटिआरनि आरो बिटिआरनि बायजोनि हारिमु सिबियारि सेंग्रा सिख्लाफोरा बर'नि रंगिना संगिना बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंदों। मख'नो गोनांदि नर्थ इस्ट जन कालचारेल सेन्टारनिफ्राय दैथायहरजानाय राजिब गयारिनि दैदेननायाव बर'नि हारिमुखौ मैया चेन्नाईआव हादरनि सुबुंखान्थि सान फालिनायाव दिन्थिफुङो। 1990 मायथाइयावनो गायसनजानाय 1 नं बुराफुकट बर' गुदि फरायसालिया दिनैसिमबो नांगौ रोखोमनि फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय जिरायसालि गैया एबा डेस्क बेन्च गैया। बुराफुकट बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि पुतुल चन्द्र खेरखातारिया बुङो दि बर'नि आफादगिरि, बर'नि सोद्रोमा, बर'नि काउन्सिल थानानै बर' बिजोंनि फरायसालिनि जेंनाफोरखौ मानो नायनो हायाखै? सोलोंथाइया बर' समाजनि थाखाय गेदेर नङा नामा? दानि बिजेपि सरकारा बर' बिजोंनि फरायसालिखौ नासयो एबा नाया, गुबुन असमिया बिजोंनि फरायसालिफोरखौल' नायो। बर'नि दैदेनगिरिफोर थाना मानो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ हेफाजाब होआ होननानै बुंथियो। बे थासारिबा फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानो हानाय नङा होननानैबो गाहाय फोरोंगिरिया बुंबावो। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो 5 लाख राङै होसिगोन। मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव हादरनि सुबुंखान्थि सान फालिनायाव बाहागो लानानै फोसावना होदों। दिनैनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय 2001 नखरनो 5 लाख राङै होनाय जासिगोन आरो बिनि फारिलाइया उनाव बारायजागोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।